बेदर जादों बेदर नै बयलारजों दाउ लकेलजों अनलाजों जाब्रा होबाय नाया 20 हेल' लोगोफोर जोंहा दिनै माइ गायखांगोन आरोना दिनै रबिबार ओमफ्राय जोंहाबो नै दुब्लियाव लांनो थाखाय रेडि आङो मैथा सायगासिनो ओमफ्राय बोराया दखानाव बाजाराव थांदोंमोन आरोना ओमफ्राय नै पटल खुन्दुरि ओमफ्राय बेदर ना लानानै फैबाय आरोना बोराया दानसो लानानै फैदो बाजार नालाय दिनै रबिबार बाजार ओमफ्राय दिनै बोराया स्कुल गैया नालाय बोरायाबो टाइम मोनदो ओमफ्राय जमा संनानै लांनो नागिरबाय आरोना नै आङो बोराया हाथायाव थांगौ माने मैथा सायबाय सामब्राम गुफुर हाइजें जिरना दोनखाबाय आरोना बेलेग दिना संनो टाइम मोना नालाय आंहाबो गथ'जों गथायजों आरो दुब्लियाव लांनोबो दुब्लिया गोजान जायोना जोंहा ओमफ्राय बोराया दिनै स्कुल गैया नालाय जोङो संनानै लांनो नागिरबाय आरोना दिनै हागोनबो आरोना खांलायबाय नै नाया बेल'सि दा लास्ट बेनो आङो दै गुदुंसो माबादोंमोन नैबाहाय मेजेमाव गारनो होननानै दानि अमा सुनाया माबेखौ साराय गिदिरखौ र' ओंखाम जानबाय आं मोननै बेखौ दुब्लियाव लांनायनि नैबेया न'नि मोननै जानबाय बिदिखौनो लानो मोनाखै बारा दसेल' आइदै ना एवनाया साराय सुनो र' साराय सुहैगोनसो र' लायनि नै बिथिं आङो मैथाखौबो सुनानै दोनखाबाय बिनि उनाव सामब्रामबो हानानै दोनबाय ओमफ्राय नै हाइजें सामब्रामखौबो देखाबाय आरोना लोगोफोर संनांसिगौल' नै बिथिं बोराया नाखौ खांबाय आरोना एबाराव अमा बेदरखौ एवसिगोन बेदरखौबो सुनानै होखाबाय आङो नै संबाय थानोसै मोनसे मोनबायानो मोनसे मोनाखै बुरजासिना मोनाखै ओंखामा नामा सुनाय ओंखारलायबाय नामा दे दोनबावनो दे अरा बारा जाबाय हनै लायबाय आंना मोनसेयाबो खनसेल' गाबोगोनलै ओंखाम बुरजाखौ दैबाना जालायबाय ओमफ्राय जोंना एसे अखा हाबानो दैबाना जारलासो जायगायानो ओरैबायदि जारला जाखायो हा खोनाया एबाराव जाब्रा होबाय नाया 20 पिस दं हाखु दाखु ओंखारबोबाय लोगोफोरनि जोङो दायो दुब्लियाव ओमफ्राय बाबानोबो ओंखाम जाहोखाबाय ओमफ्राय मामि गिदिरनोबो फिसानोबो ओंखाम जाहोबोखाबाय ओमफ्राय जों जाबोगासिनो बोराय बुरै जायासै आरोना जोङो दुब्लियाव जानोसै जमानो बिसोरजों होननानै ओमफ्राय दायो जों थांगासिनो आरोना हाखु दाखु जेबो माने माखौबा सुबोनो हाबाय माखौबा सुबोनो हायासै आरोना थोरसि लथायाबो खारबोबायल' दुब्लियाव नुफुरदोंना बै मोनहैथारबाय नामा ना गेजेर नांबाय दिनै गायखांनो हांहांआनो जागोन आरो 5 बिघाना मैयानो आराय बिघासो गायदों आराय बिघा हाखु दाखुनो बिलायलायबाय जोङो लोंना हो बेदर जादों बेदर नै लागानामोन बाबानानै माबा फुफ्लुनासैगोन बामगोन आरो इथिंबो मालाय नागाव हेलमेट गाननानै दानगासिनो ओइयाव दंबावो गायनांगौ नैबाव बेलेग दङ मा हेलमेट गानो आरो
ओमफ्राय जोङो दायो नै फैफिनबाय आरोना आं गायबाय थायासै दसेल' ओरैनो गायलाबायबाय आरोना ओमफ्राय भिडिअ लाबाय थायासै जोङो दायो ओंखाम संनो फैफिनबाय ओंखाम संनाया जाहैबाय माने खामलाफोराबो ओंखाम जाहैला नामानो न'आव ओमफ्राय दायो जोंनावनो जमा गासिबो जाजोबसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जाफैला नामानो रावबो गायजोबखासिगोन जाहैदों दब्लायथामखौ ओमफ्राय जोङो दायो ओंखाम ओंख्रि संदेरहैबावनोसै आरोना जों लाबोनायाथ' दा न'नि गोजामोन नालाय ओमफ्राय दा खामलाफोरखौबो जाहोनोसै नालाय जों दायो संदेरफैबाय आरोना लोगोफोरनि जायो नामा दानो मोसाबाव ओमफ्राय बोराया बयलारबो लायनो हरबाय आरोना ओमफ्राय आं दायो एवगासिनो बयलारजों खांख्रिखलाजों एवनोसै ओमफ्राय दहाय सानाव बाबायाबो एवखादोंमोन नामानो बेजों जमा खालामनानै एवनोसै आरोना जोंनि लाबोनाय मैथा ओमफ्राय कुकाराव ओंखाम दङ ओमफ्राय अनलाजों दाउजों संबावगोन आरोना बायहेरायाव दं आरो दाउआ संगासिनो दायो बेयो बाबाया संखानाय दहाय बयलार बेखौबो होफानोसै आरोना बयलारजों खांख्रिखलाजों नों अनखौ देनोसै मा नांगौ ओंख्रि संफानो दावराव नालाय बिमाजों लानथाथासो दुनांलायबावो नै गावनो गावसो एरनो नागिरदों ओंख्रिखौ मायाव खुरैयाव देरनानै दोन दे आखाइया खामजाथोंलै लान्थाया नोंनि लान्थाया खामजागोनथ' र' हनै बिफा हरनाय दे आखाइया खामजाथों दे हरदो जाबाय हरदो जादों हरदो उन्दुदों गन्द्राया नै बे दाउ लकेलजों अनलाजों संगोन आरो दाउ लकेलजों अनलाजों दाउ लकेल अनला ओंखाम जाबाय जोंना नै नांगोल जांख्राया लानजाय होनदो माइ गायबा ना बेदर बिराद मोनजायो दे खिन्थु लकेल दाउ अनला आइया संबाय आंबो लगायबाय दंद्रा आब'आव जोंहानो लाहैला बिसोरखौ ओमफ्राय नै जोङो न'आव सफैफिनबाय आरोना ओमफ्राय बिजावजालिनि मैखुन बायनानैबो लाबोदों ओमफ्राय बोराया नै सायखांखाबायबो आरोना ओमफ्राय बोराया सुनो नागिरबाय नै मैखुनखौ ओमफ्राय आं भिडिअ लाबाय थायासै जाबाय लोंबाय बिदिनो न'आव 8थासो जाफैदों आरोना ओमफ्राय मैखुनाबो गाज्रि जागोन ना गाबोन ओमफ्राय बोराया लाबोनानै सायनानै दोनफैखाबाय आरोना लोगोफोर नै बिजावजालिनिफ्राय बायनानै लाबोदों आरोना माबा मैखुन होन्दोंमोन उरि मैखुन ना मायबा होन्दों गाबोन जानोसै